Hey everyone, welcome back to another vlog. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंनि बाबाखौ नायदो फार्स्टआवनो बाबा कि होनदे दे खुलुमबाय होनलाय बेखौबो खुलुमबाय होनदे इदि खालामा आयु मबाइलखौ माबा आयु सुरा नोंलाय ओइ गाबा ओइ ओमफ्राय जों दङ जोंनि कियानि बिफा हाय फाय दे हाय फाय फैलाय दे थां हाय फाय दे आरो खनसे हाय फाय लोगोफोर नोंथाङा नुबायना जोंना बाबाया एकदम सब रोंजोब्बाय एकदम फार्स्टआवथ' दाथ' बायबाय होननोबो रोंबाय नोंथांमोना बेनि सिगांनि भिडिअआव नायदोंबा नुगोन बायबाय दोनबाय आखाइखौ ओरैबायदि मोजाङै सोमावोना ओमफ्राय दिनै नुबायना हाइफाइ होननाय लोगो लोगो एकदम गाबनाय मानसियानो इदि थांलायलायो जोंनो हाइफाइखौ एकदम आवगायनिफ्रायनो फोरोंदों आरो फार्स्टआव बियो आवगायावनो खालामदोंमोन ओमफ्राय गेजेर ससेयाव बावलांदोंमोन ओमफ्राय दा आगोलाव रोंबाय आरो हाइफाइ लोगोफोर जोंना दिनै मोनसे स्मल सेलिब्रेसन दङ ओमफ्राय बिनिनो प्रिपेरेसन अलरेडि 60% जाहांबायनो आरो दा 40% खालामगासिनो आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो गम मोनगोन आरो जों मानो बे सेलिब्रेसनखौ खालामदों ओमफ्राय न'आवबो आं दिनै केक बानायदों आरो ओमफ्राय फार्स्टआव आं दावराव दंमोन आरो केकआ माबायदिबा जागोन ना जाया बिदि होननानै ओंखायनो आं भिडिअ बानायसै आरो मानो होनबा कनफिडेन्स गैयामोन नालाय मोजांबा जागोन ना जाया बेक खालामनाया केकआ इदि होननानै आरो आं बिस्कुट केक बानायदों आं न'आवनो बे जोंनि ओटिजिआव फाइनालि केकआबो मोजां जादों आरो सेपफोरा ओमफ्राय नोंथांमोनखौ दा एसे उनाव देखायसिगोन आरो ओमफ्राय सेलिब्रेसनाबो मानि थाखाय खालामगोन जोङो बेखौबो खोन्थागोन फार्स्टआव केकखौ लाबोनोसै दे लोगोफोर हेलो आं बानायनाय केकआ नै आरो लोगोफोर बेयाव लिरनाय दङ मा 18K लोगोफोर नोंथांमोना गम मोनदोंना जोंना नोंथांमोननि अननायावनो आरो नोंथांमोननि एकदम सापर्ट नङाबा जों मालाबाबो जानो हानाय नङामोन बे 18Kआ ओंखायनो नोंथांमोननि अननायाव जोङो फाइनालि माने मा होनो 19,000 जाबाय 18K जाबाय ओंखायनो बिनि खुसियावनो आरो जोङो दिनै सेलिब्रेट खालामदों आरो न'आवनो इनि केक बानायदों बेखौनो हानानै जोंनि 18Kखौ सेलिब्रेट खालामसै आरो बाबा काका बाबा माबायदि मोनदों 18K जाबायना जोंना इउटुब फेमिलिया हाय फाय हाय फाय आरो जोंना 18K जानायाव नोंथांमोना गोबां सापर्ट होदों बेनिखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जोंना बिदिनो लासै लासैबाबो 18K जानायखौ जोङो मोजां मोनदों आरो बेनिखाय आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो जोंनि गोदान कन्टेन्टफोरखौबो नायगोन होननानै आसा खालामबाय आरो बेनोसै आरो लोगोफोर दिनै जोबोद खुसि बेनिखाय बिदिनो सेलिब्रेसन खालामनोसै आरो फिसाहै दा लोगोफोर जोङो केकखौ काट खालामनोसै एकदम नोंथांमोनखौ एकदम गोसो सिंनिफ्राय आरो एकदम जोबोद साबायखर मानो होनबा नोंथांमोनखौथ' जों जाहोनो हाया जोंनि भिडिअ खालामनायखौनो आरो भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ जोङो माने बिराद माने बिग थेंक इउ आरो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना बिदिनो जोंखौ इयुनावबो सापर्ट खालामगोन होननानै जोङो आसा खालामबाय दा लोगोफोर जोङो केकखौ हानोसै आरो हाबा हानसै ने केकखौनो बायबायसो होदों लोगोफोर जोङो जोंनि केकखौ काट खालामनोसै नङाबा बाबाया एकदम लांदां जाबाय थादों हेपि 18K थेंक इउ अल अफ इउ दे आखाइखौ दे केकखौ लांसै दे मोजां banget diunabai. Mau misalkan lo. Bapak, nunggak? Bapak kata di sana grup ya behind. Di grup behind kayak. Dadang. Ya, ini deh. Yo, itu. Bapak kayak kan kalau main dasar. Ayo, lele. Bapak ramai santai.
सिनि होआखैना जेबो बिस्कुटानो गोदै थायोना स' आं बाटार पेपारखौ दिहुनाखै दे सिङाव दङ मोजां जादों ने केका ini apa? नोंथांमोननि अननायाव जानोसै आरो नोंथांमोननि अननायाव जोङो केकखौ हानो हाबाय आरो बेनिफ्राय केकखौ हानानै जोङो 18K जानायखौ सेलिब्रेसनबो खालामबाय दिनै आरो लोगोफोर दिनै गोबां माबानि खाजा बानायबाय थादों दा नोंथांमोनखौ खिथि होनोसै मा बानायदों दिनै जोंना सेलिब्रेसननि थाखाय जानो थाखाय आरो डिनारनि थाखाय स्पेसियेलि मा बानायदों नोंथांमोनखौ दा खिथि होनोसै आरो ओमफ्राय मायाव बिजि आंना संना बिदि लोगोफोर जों सानैनिबो फेभरेट ओंख्रि संदों अनलाजों ना संदों ओमफ्राय नै बयलार बेदर संदों आरो दाउ आलु ओमफ्राय टमेट' होनानै सिम्पोल बिदि आरो ओमफ्राय जों दङ जोंनि फेभरेट बर'नि ओंख्रि अनला नानि खर' ओमफ्राय नाबो मोनसे मोनसे पिसबो केति गोदै दे जा wow what a color man बेफोर नायला आं गावनो एकदम माने फोथायनो हायाखै कालार ओरैबायदि मोजां जादों अमा बेदर बायदि नुदों ने अमा बेदरनि मेजेम होबा जेदि जायोना ओमफ्राय जोंना बाबाया बेसेबां उखैबाय थानो हाला बायदि जाबाय अलरेडि ओंखामबो मोनबाय ओंख्रिथ' दहायनो मोनदों आय जानोसै बाबा जानोसै अ बा जायो जोंना फिसालाया उखैबाय हाला जोंना बे अनलाजों दाउनि खर' अनलाजों नानि खर' बे जाबाय अनलाजों नानि खर' लोगोफोर आरो इथिं दाउ बेदर लोगोफोर नै जोंना जोंहा माबाखौ थाब थाब जाहो गमायबनो एसे गरम बेदर हानसै र' बेदर जायो ने अनलाया ओरैबायदि गोथाव जादों अनलायालाय गोथाव जाखागोन ना दे जा बेदर गोथाव दे नोंना हाथाया होमबासो बाखिफ्राबो रज'जोबगोन थाब बेना 6टानिफ्राय ओंखाराखै माथो खोना दे बाबा गोथाव जादों गोथाव जादों बिराद अनलाया आं गावनो संनाय गावनो बिराद गोथाव मोनदों आरो नेबाना अनला होनबाथाय ओरैबाबो गोथाव जाखायोना नों जा जोंना अनलाजों जाग्रा मानसिया गम अनलाया एकदम फेभरेट गोथाव ने तामाम टेस्टि जादों अनलाया अनलाखौ मोनजानानै दाउ बेदर मोनजायाबाबो जागोन बिदि गोथाव जादों नङा बाबाना सिम्पोल अनला थेवबा बिराद गोथाव नङा बाबाना आं हले फान्थाव बिलाथिल' होदों ओमफ्राय नानि खर' दे लोगोफोर जोंना केमेरामेना उनथिंदों दै मा होनदों एंगोराखै जादों दाउ बेदरखौ जानानै बुंनोसै लोगोफोर माबायसा जादों दाउ बेदरखौ जायाबाबो जागोन बायसा आरो दिनै अनलाया ओरैबायसा मोजां जादों होमबाबो दाउ बेदर बानायदों नालाय जानोसै बेखौबो दिनै दाउ बेदरखौबो हाया ओरैबायसा टेस्टि जादों दाउ बेदराबो पूरा 18K सेलिब्रेशना दिनै एकदम फुल सिङाव आरो सब मोजां जादों सब टेस्टि जादों पूरा थेंक इउ वेलकाम आंबो बिदि गोथाव संनानै जाहोनो मोनबाय आं बिराद खुसि मोनो आरो फाइनालि गोथाव जादों होननायखाय आरो मोजां मोनबाय लोगोफोर नोंथांमोनखौ एकदम बिराद रोजा साबायखर बावहरबाय आरो दा लोगोफोर जोङो जाना लानोसै बेनिफ्राय जानायनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो बेखौ बिदिनो गेले जाहोबाय थानांगौ आरो दे बिसा लानानै अनलाजों पुरा अहादासो जाबाय नामा जोंना जोहोलावा मा बुंदोंमोन मिथिबाय लोगोफोर फार्स्टआव ओंखाम माने खम जादों बिदि होनदोंमोन
ओमफ्राय उनाव आंथ' खम जाया इदि होनदों आरो ओमफ्राय उनाव बियो बे अनला जानायनि उनाव बिहा उदैया बुंबायनो आरो अनला निसो दोङोमोन आं सब माबा खालामबाय आरो रोसि बायदि लोंबाय रोसि लोंजोब्बाय ओंख्रि नालाय जोंहा सब लोंजोब्बाय खालि बुंनोल' बाखि गेले लोगोफोरा गोथाव जाबाय दिनै अनलाजों दाउजों अनलायाथ' सबसे बेस्ट बर'नि ओंख्रि होनबाथाय आरो मा नांगौ अनला होनबाथायथ' सबजोंनो बेस्ट जायोना लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो बे जादों आरो बे खामानिया जाफुंदों नङाबा जाफुंनाय नङामोन ओमफ्राय दिनैनि भ्लगखौबो बेहायनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय होनबा बाय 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 लोगोफोर आंबो जाना लानानै उननिफ्रायनो बाय बाय हाला आरो बे खेबना आथिं ओंखारनो बाय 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 बाय